Puinano Inoro Kumulum Sini edisi headquarter Sini I-50 Tay alai organization by Komongjar Sini seat in the demonstration Sini by 19 दिन kai tongo जों 6 तारिख जानुवारि चेंगमानि Inoro Manda Pekacini Chini Patini Okra Chini President NC Deborma Tai Manda Pekara Chini Chini Advisory Board Chairman Narendra Deborma Tai Chini Boristo Narachini Patin Advisory Board ni member Hornet Deborma Tai Chini Vice President Bolonel Deborma Tay kebang macam orang, cini AGS, tay beri bodol ni, Presiden Sindu Kena Domatia, GS cini Sopna Deborma, tay youth ni, cini Presiden Dono Deborma, Dono Tripura, tay jod tonono, bisnes yang kini, hambai maronai, cini all movement committee ni convener, kono cini Ganesh Deborma, Tay Sukratono Nawatia. Angkor Balai Hamai Maronai, Tay Michino Famous Bachin MLA, Chini MLA Kongchir Kunui, Narendra Deborma, Tay Chini Prahan Deborma, Tay Jot Tonono. Ani ব্যক্তিগত অঙ্গই, Chini Patin অঙ্গই, Borono, Paiplaya, Khakupur, Khakachang, Hambaya Paru.ซึ่งใช้มาแล้วทีนี้จีนIPG party recognized partyจีนดาวร็อกเซมบอลจีน permanent สาราจุฬาจก็จีน recognized party เอกภพ IPG ตรงกูซึ่งตัวนี้สิวะสาราจุฬาบริบูรณ์ใช้มาแล้วอุตรบรมจุฬาบริบูรณ์ใช้มาแล้วแต่สาราบริบูรณ์บริบูรณ์ใช้มาแล้วจีน IPG party 2009 হইতে जों थाफाया continuously जों peacefully democratically जों दिनै मुभमेन्ट खालामबाय दङ दिनै जों लुखा 6 तारिख জানুয়ারি হইতে दिनै 19 तारिख दिनै 24 तारिख दिनै জানুয়ারি প্রায় 19 दिन काखा যে লাগাতার sit in demonstration Sini ek nama dabi, sudah dahi tidak diklai gay. Oh tibrago, sini tibrasarno, jog ni bagai. Mathangai klang nani, jog ni bagai borne, ni sini musuh mahai klai gay. Sing tangui thanani, awal bagai sing edisi area no, schedule area no, kadang hasil klai di, tibralan klai di sing dahi nara gay. So 19 दिन और जो आंदोलन उठाई था सेकेंडली जों सागा CAA वो CAA ने बाहाय नो अति सत्य दागा त्रिपुरा चालू मा खाया अब जों ब्रिज खायो अब जों सुरो अलमोस्ट थांनाय बोसोराव बाहाय जों 2017 ने होय जों लगातार अब ब्रिज जों आंदोलन चालू खायो बनि बागै ताखौ बुखरो Sekarang masalah ini parti di perasaan bagai, sungguh konferensi kerja di perasaan hamil bagai, sini jauh hamil jatuh bagai, sini hamil bagai, sungguh rokomei, sungguh ini konferensi kerja, sungguh ini sebab sungguh kait kenai, anggulan sungguh kait kenai, Puriban takut bukro, sungguh ini emergency, sini kendra komiti, sini CC meeting sungguh takutka, kumpulungo. Omiti bocor, pray 2 घंटा से लागू कॉल सराई खा 2 घंटे कॉल सराई में पड़े वो जो वन चुका तिनी और चीज इन्वेस्टेशन जो इंडिपेंडेंट पीरियड सामानी अब जो तिनी जो रसायन नहीं जो तिनी उसन सांग का जो 16 तारीख को जो दिल्ली थांगा जो तिनी नवरंजन साबित किया और होम मिनिस्टर जो मालिका
जों बनो जों डिटेल दिनै मुभमेन्ट होई दंमोन जों कक साखा सानै जों बनो जों मेमोरियल कैसे कपि हरखा आदरा मोसाबो अ मेमोरियल जों नाय बै मोसाबो जों एसेम्बली दंमाबाय जेराव दायो थांदि थांदि एसेम्बली पाइमे परेगो जोंनो बो रिंनाय आबो कम रोल हखा ताइबो जों आं टाइम टू टाइम दिनै बाहायनो आं दिनै हेमন্ত बिश्व शर्मा बोध नेदारनि चेयरमैन नेदारनि कन्वेनर बो बाहायनो आं बे कक साइ दङ आं दिनै कक साखा बो जोंनो कयखा जेराव अबा लागातर आदल खाइ दंमोन आबो उद्र खाइनादि जोंनि राव कक सालायनाय आं आबोनि बां नायकनि खाइ दङ आं हुमरिजों सालायजाक बोरै बागै आरो सब समायनो कक साइ दङ मेसेज रय दङ बो गाहामखौ साइमोन दिनै मुभमेन्ट नाय दङ आबोनि बां साखा आं हेज नेदारनि कन्वेनर आरो नेदारनि चेयरमैन नङै आरो कक रिखा जों इमिडिएटलि जों जेराव बाय जों कक सालायगै जेराव नि दाबि दासा नों डिमान्ड दैयै जों तेवसे आलोचना खायनाय आबांनि बसाखा जेराव आबां उद्र खायनाय रादि जों भबिष्यत आबां वानसकनाय ताइ इमिडिएटलि बो जों बरो जोंनो दिल्लीआव रिंनाय आरो बो कक रिखा दिनै हेमন্ত बिश्व शर्मा बोरै बागै जों वानसकखा दिनै मुभमेन्ट आबाद जों स्टप दंनाय तै भबिष्यत जों हायनो हाय जों तैबो कन्टिनिउ खायबोनाय अबोरै बागै जों दिनै जों साइमोन गोबां मानसिनि बराव दं हाजार सामबारि फायनाय दं प्राय 19 दिन जों लागातर अर जों डेमोनस्ट्रेशन खायखा जों अमर प्रमाण दग त्रिपुरा हास्तेग अमर पुइला लागातर 19 दिन लागातर जों अर जों आन्दोलन खायखा कन्टिनिउआसलि दिनै अर जों आतौरि दङ दिनै गोबां मानसिनि डिभिसन बराव दं दिनै 33 डिभिसन बराव अर बर फाइ मांगा फायखा अबोरै बागै खोना दिनै लास्ट दिनै अबंनाय मुभमेन्ट नेंनाय खोना बिसिङाव जों दिनै बिसिङाव जों अमर दिग्लारनाय खोना इखानो जों अर दिनै बराव कुतुनाय हाइख्लाय जों सालायखा अबोरै बागैनो जों अमर मा सागो जों फुनुगै रिखा इबार जनगण जों फुनुगैखा केबो पार्टी केबो दल जों हाइख्लाय लागातर बर मुभमेन्ट खायनाया जों दा जों वानसक दंमानि जों सिएबिनि बिरुद्धे जों खाय दंमानि अनेक दल जों नुखा सानजा थानायखौ बाय थांगो आबो जों दिनो अबे जों परिचय रिखा जनगण दिनै बराव दं आइपी पार्टी ठीक खालाय जों दिनै हा दफानि बागै दिनै सामदां दङ दिनै नेताराव दिनै एमएलए राव दिनै बिभिन्न दिनै डिभिसन बराव जों समाय दांजाक जों फायनो मासारावबो जों हायनो हायजाबायसे जों ग्राब खालाय जों आन्दोलन खायनाय जों गेदारिं खायनाय अब साइनो जों दिनै जत्त वानसक लायोनो जों दिनै उद्र खायगासिनो दिनै आन्दोलन 19 दिन परेगो जों दिनै रसायनाय ककनो जों आन्दोलन साखाय मारागो दिनै बिस्काङाव दाबो दिनै अग्रा दिनै प्रेसिडेन्ट